दा जोङोहाय दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना बेनिफ्राय दा नोंथांमोना मिथिखागोन जे जों अबेयाव थांनो ओंखारदों भिडिअखौ नायोबा मिथिगोन नुगोन नङा होमब्ला बेनिफ्राय दा रेडि जाबाय आरोना ओंखारनाया जाखांबाय माने थांनोसै आरोना सानैबो हासबेन्डआबो थांफायो आरोना आं जेराव थाङोयावनो आंबो लांफाखायो माने आंनि जेसेबांखि खामानि दङ बे लांफाखायो दा जोंहाय फैयै फैयै मा होनो मुसलपुर बेलगुरि सक मोनबाय आरोना बे बेलगुरि सक बे शिब मन्दिर गाव खुद निजा गारि गैया नालाय बिदि इ रिक्साजों थाङो आरोना ओमफ्राय दसे समनि उनाव जों बास मोनबाय बरमायावहाय बास मोनबाय ओमफ्राय सिटबो गैया आरो जिरायनो बेनिफ्राय गसंनानैसो थांनांसिगोन टिहुसिम आरो उपाय गैया गाव निजा गारि गैयाबा बिदिनो जायो आरोना मालाबा मोजाङै थांनो मोनो मालाबा बिदिनो आरोना मा खालामनो उपाय गैया आरोना गोरिब जिबन होननाय बिदि दसे समनि उनाव टिहुआव मोनबाय आरो सिटखौ सानैबो बिसोरबो सानैबो बोराय बुरै ओंखारदोंमोन नालाय टिहुआव बे टिहुनिफ्राय जों मोनबाय बास मोजां मोनबाय एसे मोनासै जिरायनो मोनासै दा दसेनि उनाव आंना गोबानायनि बयबो फार्स्ट दंमोनलाय बिथां एसे गाहाय खामानि मावनो एसे डिस्टार्ब आरोना एसे आखाइफ्राबो बोरैबा ओमफ्राय बिथाङा माने फैसा बिनानै जायो नोंथांमोनाथ' जों गासिबो मिथिखायो नङा होमबा जों बाहेरायाव थांबा माबायदि मानसि माबायदि मानसि लोगो मोनो नङा होमबा दा बिथाङाबो हासबेन्डआव 10 रां मोनबाय 10 रां मोननानै साथाम साब्रैनिसो मोनदों जों जिरायनाय बासावहाय दा हासबेन्डआबो 10 रां हरदों मोनखांनायनि उनाव बिस्रे थाहैबाय आं दिन्थिनाय जायासै होनायखौ आरो नै दसेनि उनाव नै बिसोरहा बिब'आबो जिरायनो मोनाखै बेस्रा जेनेबा सिख्ला मानसि गसंनानै लानो खस्थ' नालाय गथ' बेसे गिलिरसा बेनिखायनो आं अननानै लाना होबाय आरोना मुस्लिम गथ' दा उपाय गैया बेस्रा लाजिदों दै ओमफ्राय बाम जानोबो लुगैदों आंदों माने गासै गथ'आनो गोमोन आरोना बेफोरबायदि माने असिनाखि नुबाबो माने थायो आरो आंजों What do I do? Baju ibadah sih. Nah. दानिया जों मोनफैबाय बरपेटा बिदि गाखोलायबाय उपाय गैया आरोना गाव गारि गैयाबा बिदिनो सोलाय सोलाय खस्थ' मस्थ' थांनो गोनां जायो आरोना मा खालामनो थैयासान्दि मोजाङै जुदि इनकाम खालामनो हालाङोबा सानसे समावबाबो लागोन होननानै आं माने मिजिंथिना दङ आरोना एसे ओरैबायदि माने उन्दैनिफ्राय दिनैसिम माने बिदिनो लाइन गारि थांगा माने थांनांगौ आरो जायोना आरोना जेरावखि थाङा जेखि खामानि इम्परटेन्टआनो जा ओरैनो बाजाराव थांनो बायदिसिना थाङो दा जोङो Proto mahilo karena diri lagi. हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि गासिबो मोजाङैनो दङ बेवहायनो फैदोंमोन आरो आङो मासुम इन्डास्ट्रि बे साबोन बानायनाय बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय फैनो लुबैदोंबा आं बायदेवनिफ्राय माने सोंनोसै नोंथांमोना बायदेवनि बुंनाय मथे फैबानो जाबाय बायदेवानो गासैखौबो बुंजोबगोन आरोना माने आं सोंनाय जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय আজি ইয়াতে আহিলোঁ মই আপোনাৰ জাগাখিনি কৈ দিবাচোন বৰপেটা জেইল ৰোড মেইন টাউনৰ ওচৰতে হয়
যদি মানে কোনোবাই শিকিব বিচাৰে চাবোন বনাই ব্যৱসায় কৰিব বিচাৰে তেতিয়াহ'লে আমাৰ ইয়াতে বৰপেটা টাউনলৈকে আহিব পাৰে কেইজন পুৰুষ আৰু মহিলাই এইটো ব্যৱসায় কৰি আছে যদি আপোনালোকেও কোনোবাই এইটো ব্যৱসায় চাবোনৰ ব্যৱসায় এনেই থকাত কৰি চাবোনৰ ব্যৱসায় কৰি পইচা ইনকাম কৰিব বিচাৰে ব্যৱসায় এটা কৰি আগবাঢ়িব বিচাৰে তেতিয়াহ'লে আমাৰ ইয়ালৈ আহিব পাৰে আৰু যদি বিচাৰে অনলাইন যোগেও আপোনালোকে ল'ব পাৰে যদি বিচাৰে যোগাযোগ কৰিব আমাৰ হ'ব थेंक इउ वेलकाम स' नोंथांमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो मोजां मोनाखैबा दा खालाम आरो सोरबाफोर गोदानै फैनाय दङबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय मोजां मोनाखैबा दा खालाम बेखिनियानोसै गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय